음, 음, Oh God. बेखौबो दुन्दियाजों होख्लायबावगोनसो। नै सोरखौ नुदों लोगोफोर आनारसखौ दुन्दियाजों जानाय आं जायो आं हायो। वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोन साफ्रोमखौबो फिन खेबसेबाव आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो गोसो गोरबोयै बरायहरजोबलायबाय लोगोफोर। ओमफ्रायहाय दिनै बिराद गोबावनि उनाव आं नोंथांमोनखौ बिराद गोसोखांबाय आरोना आं इउटुबाव फैनो होननानै फैबाय ओमफ्राय आं मानो भिडिअखौनो बानायनो बाबाय थायो बेफोरबायदि सानदों आं। ओमफ्राय नोंथांमोनखौ गोसोखांनानै दिनै गोदान भिडिअ आं लानानै फैबाय सनाफोर। ओमफ्राय आङो दिनैनिफ्राय भिडिअ खालामनो आं हाजासे नाजासिगोन। नोंथांमोनाथ' मिथिखायो बोरमाया ओमफ्रायहाय नोंथांमोनाथ' मिथिखायो BA 5th सेमिस्टारनि फाइनाल एग्जामिनेसन थांबाय ओमफ्राय बेखौबो आङो होदोंमोन ओमफ्राय बिराद बेयावनो थाथ'नाय जादों आरो एग्जाम फारसे न' कालार फुननाय बेफोरबायदियाव थाबथादों आरो स' आङो नै कालारखौ रुमखौ फ्रायानो गासिखौबो फुनजोबखांबाय ओमफ्राय आं उनाव नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना नेक्स्ट भिडिअफ्राव आं शेयार खालामनो नाजागोन। स' दिनैहाय आङो जानाय भिडिअ लानानै फैदों लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखादों नै फुरा नै फिथाइजोब आरोना ओमफ्राय नैबाव दुन्दिया लालायबावदों नै दुन्दिया बानलु दाथ' सिजोना दुन्दिया गोरलै जिखुनु जाया फिथाइयानो जा लोगोफोर ओरैबायदि दुन्दियाखौल' माने होसोनानै जानो बेफोरबायदि गोसो जायो आरोना। ओमफ्राय बोरमा फिसा फैगासिनो जि डिस्टार्बहाय आयो गाबबाय थायो। ओमफ्राय नै लोगोफोर दिनै नोंथांमोनजों जानाय शेयार खालामसै आरोना बिराद फ्रुइट्सनि बेबो जुइसि मा होनोमोनलाय बिदै गोनां रस गोनां जुइसि नोंथांमोनजों शेयार खालामसै आङो जानाय। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदो अननानै आरो आंखौ सापर्ट हो जेरेखम नोंथांमोना आंखौ सिगांनिफ्रायनो सापर्ट होबोगासिनो आरोबाव हाबावोबा रासिन सापर्ट हो आरोना। ओमफ्राय जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान फैदों अननानै प्लिज साबसक्राइब खालामबानो जाबाय। ओमफ्राय आं दिनै माइक्र' लादों हो लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन आं दिनैसो गोसोखांनानै एसे जानाय भिडिअ लाबोनोसैलै होननानै सार्च होनानै आङो दिनैहाय माइक्र'जों खालामनाय जाबाय आरोना। स' नै बाहाय आइटेमफ्रा जाहैबाय लोगोफोर नैबेयो जाहैबाय आनारस बेहा जुइसि जागोन ओमफ्राय नैबेयो अरेन्ज ओमफ्राय बेहाबो जुइसि जागोन ओमफ्राय नैबेयो न'नि गासिबो न'निजोब आरोना नैबेल' न'नि नङा आनारसाबो मा होनो अखा मोनै बोथोरनि थायनाय गोदै जागोन ओमफ्राय नैबेबो न'नि ओमफ्राय नैबेखौल' बायदों आङो स' बेबो नै लोगोफोर लुबैखाजोबखाबायसो दुन्दिया मोनामनाय लकेल दुन्दिया न'नि ओमफ्राय बानलु नै बेजों जागोन आरोना आङो लोगोफोर। स' आङो दिनैनि जानाय भिडिअखौ स्टार्ट खालामसै दे। स' आं जानोसै लोगोफोर दे आं लुबैथारबाय अरेन्जखौनो जाग्रोसां आंनि फेभरेट अरेन्जआ बिराद गोथाव मोनो आं अरेन्जखौ आरो आं ओरैनो जाया बानलु दुन्दिया होलायबावनासो जागोन आं लुबैजोब्बायलै खदैयानो गगरजोबो दुन्दियाखौबो आं डाइरेक्ट माबादोंसो नालाय ओंखायनो गोलाव माबा जादों नै लोगोफोर वाव जानोसैलै लोगोफोर गोजांनायाव गुसु गुसु ओमफ्राय नोंथांमोना सोर सोर आंबायदि बेबायदि दानि दुन्दिया गोरलैजों गासिबो फिथाइखौ जानो लुबैयो कमेन्ट खालाम आंथ' बिराद गोथाव मोनो गोथावनालाय आं उन्दै बाबुखौ दांनायखायनो बानलु दांबाय आङो गोथावलै सनाफोर खमलाया बिराद गोदै मोननै मोननै जाखादों नै थान्दाजों
ओमफ्राय माबाजों बिराद गोदै ओमफ्राय लोगोफोर आं संख्रि लानो बावदों बेखौ जानो लुबैथारबाय आङो संख्रि लायगोन दे आङो नै लोगोफोर दुंग्राखौनो लाना फैखाबाय आं होनोसै जानो रोंगौलै नोंबुआ नोंबाजैया ओमफ्राय नै लोगोफोर सान्दुं जादों सान्दुं फैबायलै जानोसै माबा आनारस Oh god बेखौबो दुन्दियाजों होख्लायबावगोनसो नै सोरखौ नुदों लोगोफोर आनारसखौ दुन्दियाजों जानाय आं जायो आं हायो सबस' बिदिनो दुन्दिया गोरलै न'नि लकेल माथाय मानिला सबखिसु फिथाइयावनो होनानै जायो आं दा बिदै ओंखारलायबाय बिराद गोदै लोगोफोर मानो होनबा बियो अखा मोनाखैना बहुत टेस्टि जा गोथाव आयौ गोलैबायजोमोन सनाफोर बावदोंसो आगसिथिंसो जाबाय आं दिनै आगदाथिंसो जायोमोन गाज्रि मोननाङा समाव जानांगौबो माने आगसिथिं हानो कम्फर्टेबल मोननायखाय आगसिथिं हानदों आं गोथावलै सनाफोर बिराद गोथाव गगाल' मोनाबानो जाबाय ओरैनो अन्थाव गाराय जाखादों आंहा होलायबाय दुन्दिया Oh god सान्दुं फैबाय वालाव आरो गुसु जालावजोब्बाय माने नै संख्रि नुदोंना लोगोफोर गरमानो आखिथिंसो जाबावबाय बेनाना जाना खोन्थासैला थालाया होख्लायनोसै ना बेयावबो बानलु दुन्दियाखौ फोननो बेयावबो जात नुवासैसो माथो मानि थाखाय बेखौ जानो लुबैदोंबा ओरै आलौजोब्बाय हाला जानोसै बेनो गोदैसिन लोगोफोर बेनो गोदैसो आं माबा माबि आंखौ मिनिखादों बानलुजों जानो नागिरनायखौ जानो नांगौ ना दैलै दुन्दियानो थावालै
दुन्दियानि सिथाबालाय होद जात एसे सिथाबबाय नै मिलायथारलै सनाफोर बेजों दुन्दिया आं एबारनिखौ जाला खमलाबो जाबावनोसां आयौ उदै बुंखाबाय थालिर थाइसे जानायानो जेखुन जाया माबाबानो मा होनो दुन्दिया नुबानो फिथाइ जानो लुबैयो आङो मा जाखोथाय मोनसेबाव दा सिजननि आंनाव गैया फिथाइया नैबेसो सिजननि नंबावामोन आनारसआ जलफि गैया बेखौबो अरहे जानो लुबैथारदों आङो जलफिखौबो जागायानो हाथ बानलु गोसाथारलै उदैया आलौसिगोनसो आं सान्दुंआ मोनामोन बोरैबा नुबाय आयौ सनाफोर उदैया देरजोब्बाय बानलु बिगाबा थाजोब्बाय नै सामबा गिदिर नै बानलु बिगाबा राजा बानलु ना मा बानलु आं मिथिया जा गोसा नै दाना मादा सनाफोर माबानायनि आनारसनि मादा नै बिदै गसरलायनाय होनोसै दाना थुयै अरबाबो हाया मादाब्लालाय बोथोर गदायाव थायनाय ना मा होनांगौ गिबियाव थायनाय नङा बेयो गदायाव आनारसआ फङा थेरे जाजोबखाबाय लोगोफोर सुइटार गानदों ओमफ्राय जानाया गुसु गुसुजोब आं मन'ला स' लोगोफोर आंनि जानायखौ नोंथांमोना माबायदि नुदों जानो लुबैना लुबैयाखै कमेन्ट हर गोथाव नुदोंना नुवाखै कमेन्ट हर जानायखौ मोजां मोनना मोनाखै कमेन्ट हर लुबैदोंना लुबैयाखै कमेन्ट हर ओमफ्रायहाय लाइक ओमफ्रायहाय शेयार खालामनो दाबावदे सनाफोर लोगोफोरजों दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय नोंथांमोना जुदि मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार खालामनो हादो सनाफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय